đâu जिरायना नाहरदो दे दे होसे खन जमा खरिया दु दा आङो नै बेयावहाय जेबो पियास गैयै सामब्राम गुफुर गैयै बान्दा कफि आलु एवगासिनो जिरा गथा होलायलायनानै दा नोंथांमोनखौ बेजोंनो बरायनाय जाबाय आरोना आङो आंनि चेनेलावहाय लोगोफोर आङो गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय नोंथांमोनजोंहाय थ' आङो दिनै नै निरामिस जानोसैलाय माने दिनै माने आङो पुरा निरामिस हाथ'नो नागिरदों आरोना एसे गोबावनो नायनोसै दिनैनिफ्रायसो स्टार्ट खालामनो नागिरदों पियर भेज आरोना सामब्राम गुफुरबो गैयै सामब्रामबो गैयै आंथ' निरामिस होनबाबो सामब्रामफोरबो जालाबायोमोन नालाय ओमफ्राय खिन्थु आङो निरामिस पुरा बेबायदि थानो नागिरदों आरोना नायनोसै मास मोनसेसो थानो हायो ना हाया आङो ना बेदर जाथ'ला एकदमबारे एसे ब्रह्मचारी जानायनि आङो ट्राइ खालामनि थ' होमबा लोगोफोर नै थारमाने दा 12था जाबाय 12थायाव फैगोन ना 12था बारबाय आरोना एसे ओमफ्राय बे वाइफाइ लागायनायनि खोथा बुंदों आरोना आङो वाइफाइ लागायनो थाखायहाय फैनो नागिरदोंमोन ओमफ्रायहाय दाबो फैयाखै दा नोंथांमोननोबो शेयार खालामलांबाय थागोन आङो दाख्लै सोरबाया सोंहरदोंमोन बेसेबां लागोन होननानैहाय बेखौ आंबो मोनथिथ'वा दा बानायफैबासो मोनथिगोन आरोना बेसेबां लागोन ओमफ्रायहाय मारै जागोन बेखौ आं नोंथांमोनजों पुरा डिटेल्सआव शेयार खालामलांजोबगोन माला बानायो मा डेटआव माबा बारायबो दं आरोना बिसिना बानायनायनि थ' बेखौबो नोंथांमोनजों आं दा शेयार खालामलांबाय थागोन दे दा फैग्रोथोंसै बिसोरो मारै बानायगोन दा नोंथांमोनाबो नुलांबाय थागोन होमबा दिनैनि भिडिअखौबो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनाबो दा फैमारो ना मायो दाख्लैनिफ्रायनो आं पुरा एक्साइटेड जायै नै दिनैहाय एक्साइटमेन्टआनो गैलायलायलासो माने जोबलांजोबलायबाय फैनो होनायनो गैया फैया दिनै फैथारसिगोन खिन्थु आंना एक्साइटमेन्टआनो जोब्बाय दिनै दा थेवबो नोंथांमोनजों जा शेयार खालामलांगोन आङो मा मोनथिनांगौ दङ गासिबो मोनथिजोबगोन थ' नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आङो बेखौ संनानै लाग्रोसै दे दा जालु जाला खालामसै बेनिफ्राय दा फैयोबा नोंथांमोनजों शेयार खालामबाय थानोसै दे होमबा नायलांबाय थादो लोगोफोर जानायावसो डाइरेक्ट फैफिनबाय आङो बेनो आंना ओंख्रिफ्रा दहाय एवबाय थानाया बेनोमोन ओमफ्राय मैद्रु एवबाय नै जेबो होआखैनो बेयावबो बेखौ आइया एवदों जानोसै दा बानलु लाबाय नै वाइफाइनि खबरा लोगोफोर दाबोनो सफैया मैया होनहरबाय 10थायाव फैगोन आरो दहाय फुङाव बुंहरलायबाय 12थायाव फैगोन आरो नै दा दसे सिगां फन हरलायबाय 3ता 4ता जासिगोन जालायबाय जायखिजाया फैथारगोन होनना बुंदों आरोना दिनैहाय फैथारगोन माबा बायदिसिना सेटिं खालामनानै लाबोजोबखानोसै होनना बुंदों आरोना बेयावनो एसे टाइम नांदों गासिबो सेटिं खालामनानै लाबोजोबखानोसै दा दसेनो जागोन होनना बुंदों आरोना खालामनायावहाय ओंखायनो दे होमबालाय होननानैहाय नेगासिनो आरोना माने लागायगोना सानै जागासिनो दङ सासेयाबो दाख्लैहाय सिगांहाय जायखौ फन हरदोंमोन बेथ' उनाव खबर गैयै जाफिनबाय दाना मैयानिफ्राय ना दहाय फुङाव बेनिफ्राय खबर लाफिनगासिनो आरोना मारै जाखो वाइफाइ लागायगोन होननाया होननानैहाय दाना ओमफ्राय बुंहरबाय बेखौनो दाख्लै नोंथ' खबर गैलामोन बेखायनो आलादाजों रायलायहरबाय दा बे फैसिगोन होननानैहाय ओमफ्राय बेहाबो बारे फन हरगासिनो फैदोंना फैयाखै बिसोरलाय आं थांबा जागोन ना जाया आं थांसै नामा मासै नामा होननानै सोंहरलागासिनो ओमफ्राय दा बिसोर फैखानो होनखाबाय दा मारै लिंहरबावनो ओंखायनो र' दा बिसोर फैयाबा लिंहरगोन होननानै बुंहरदों आरोना लागायनानै लानोसै आङो फैबाय नै मानसिफ्रा नै माबा नांगौनो मारै गाखोगोनथाय बै टेंकिखौसो नाहरगासिनो बे टेंकि गोजौआवसो होगोन नामा टेंकि गोजौआव होनोसै होननानै नायदोंमोन ओमफ्राय मारै गाखोगोन बेखौसो नायगासिनो आरोना मारै गाखोलांगोन बेयावहाय दा मा लाबोदों नै जिनिस पत्र लाबोजोबखाबाय गासिबो मानसिफ्रा नै मारै गाखोगोन बेखौ बोरै लांगोन आधार कार्डबो नांगौनो नै बेखौनो बिदों आरोना मा खालामो गावसोरो थिखो Manchmal gut gebannen.
खिफा दे खेबफाजोब नै मानसिया हमथाबाबो दाय गाबोन जायानो फट' खेबनाया फट' खेबनांगौनो नै बिदि बेकग्राउन्ड गुफुर नांगौ ना बेयाव फट' खेबनो नागिरदोंमोन आंखौ गैया जायाखै नै हामा बेहासो थाफाबाय थायो गुंग्राय गलायलायबाय नै गगा मोनदोंना ओमफ्राय बै सिखौलाय मानो गारखो गुंग्राय फुगानोसो होदोंमोन आं गावनो गारलाबायबाय दे हेस बोरमाया हाबफैनानै जालांजोबलायबाय बिदिनो बारनो मोना जै खेवफ्लांनानै गारबोबाथाय गुंग्राय गजोब्बाय नै बानायगासिनो बेयावहाय जुथा गोदान आलाय टिउसन थांसैलाय नै ओमफ्राय बेहा नों मा लादों नायनि नों मा लादों सोर बियो आयु सोर बिलाय ए गुलु बामदों सोर बामदों गावनि नै गावनि फट' उन्दैनि बिबैजों नै बे सिगनि खामानिया जोब्बाय आरोना बे जायखिजाया लागायनांगौ जाहैबाय नैबिदि माबा थानायावहाय प्लाग गोनाङावहाय लागायनांगौ जाहैबाय आरोना बियो बेखौ लागायबाय दा बायरानि खामानि दंबावो सिगाङावनो लागायहोबाय बेखौ नैबे मानसि फिसाया एसे सिथिं सिथा जाबाय थायो ओमफ्राय नै बेनिफ्राय मारै गाखोगोन दा ए आयौ गोलैगोन मा ओरैबा गाखोलांगोन हनै पाइपआबो बैसोरो बिदि गोरा नङाना गाखोदों हनै मामामोनहा गाखोदोंना नों गिदों गाखोयो गाखोयो नोंबो गाखोयो गिगासिनो हनै थोसनो आयु बेहा खालि स्कुटियावल' गोलैयो गोलैयो नायगोन उफुद्रुखाय बियो सासे नायथेरनोबो मोना मानोबो मोना हनै थफि खुनानै थफिया ज्ला ज्राब गारबाय नै मानसिया नै ओमफ्राय मानो गारखो नों थफिखौ औ जिरायनानै नाहरदो दे दे हसे এখন জমা করিয়া দৌড়ি আইছো दे नों जिरायनानै नाहरदो दे জমা दल' जिराय জমা করবরা রুচিটা আই জমা করা রুচিটা জামা হাতটা ধরে দে রশি ভালো এখন রশি ধর চিন্তা নাই नै गाइखेरनि साहा फुदुंहांदों आं बिसोरनो बेसाराफोर माबा माबि सेटिं खालामगासिनो दं ओरैनो थाबाय थानाय जायोना दालाय माबाफ्रा जा कानेक्सन लगायनांगौ खालामजोब्बाय ओमफ्रायहाय दा बायदिसिना माबा माबि सेटिं दंबावो बेखौ खालामगासिनो बेखायनो साहा लोंथोंसै एसे फाइनालि लोगोफोर नै मोना मोना दहाय बेलासिनिफ्राय 3:30 ना 4:30निफ्राय बानायफैदोंमोनलाय आयै बिदिनो दाना 4:30 थिनथा 3:00निफ्राय बानायै नै 7:30सिम जाबायदां ओमफ्रायथ' नै बबेयाव गायखो दहायथ' टेंकिनि गोजौआव गायदोंमोन ना बेयावबो जायासैलाय जोंहाथ' नांनो बिराद मुस्किलखा बेयावबो जायासै एफोराव खस्थ' गाखोनानैब्लाबो दा नै अफायाव गायदों नायनिबा नै लोगोफोर बेजोंसो उनजोंहाय नैबावदि नै बेयावसो नै लोगोफोर बेयावदि नै ड्रागन बिफां गायनो माबादोंमोन ना खुन्थिया गायदोंमोन ओमफ्राय बे गोजौआवसो नै गायबाय हं नै बे जोंनाया नायदो बेसेबांबा गोजौ मिनिथावनो ओमफ्राय लोगोफोर
दा नै बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों आरो ना जे बेसेबां लागोन बेसेबां नांगोन ओमफ्राय मारै खालामनांगौ बेखौहाय जुदि नोंथांमोना माबायोबा जायफोर खालामनानै लानो गोसो बा जायफोरना नेटवर्क मोजां नाङा बेफोरबायदिया माने खालामनो हायो आरो ना आं दा बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानो नागिरदों जोंना नै टिभिनिबो कानेक्सन होदोंमोन ओमफ्राय एफाराब मोजां नाङैखायहाय बाबाया माने बांद्राय स्पिड जायैखाय नायो बाबाया आरो ना ओमफ्राय दा खुलिनानैसो दोनफिनबाय बियो थांनायखाय दहायथ' मानसिफोर थानायावथ' जादोंमोन ओमफ्राय नै दा थांखांनायनि उनावहाय एफाराब माने मोजां जायासै रोङासै ना मायासै जोंबो मोजाङै रोंनाया रोंदों ओमफ्राय नेटवर्कआनो मोजां नांखाया नालाय बेनि थाखायनो ओमफ्राय बाबाया बांद्राय स्पिड जायैखाय नायासै आरो ना खुलिना दोनफिनबाय ओमफ्राय बेयावहाय बेसेबां थांखो सिगाङावनो 1100निबो मोनसे दङ ओमफ्राय बे पेकेजबो दङ ओमफ्राय 1100निया जाला होननानै बुंदों आरो ना ओमफ्रायहाय उनावहाय 2200निखौ बानायनाय जादों दा 2200निखौ बानायबाय ओमफ्राय 3 months माबा आरो ना बेजोंनो फ्रि 2200आवनो 3 months बियो जेनेबा मान्थलि माबा जादों आरो ना 600 बेबायदि 600 मान्थलि 600 जाहैबाय ओमफ्राय बेखौ सोना होलांदों आरो ना बेखौ खालामना होलांदों टिभि गासिबो जाजोबगोन बेजोंनो ओमफ्राय नों बेयाव मा नायनो गोसो नायनो हाबाय आरो ना ओमफ्रायथ' मा होननानै बुङोमोनलाय मान्थलि 600 बे थांगोन ओमफ्रायहाय आंनिया माने आपल'ड खालामनायाहाय थेवबो एफाराब माने मोजां जाया आरो ना हाबनाया बेबो 3 घन्टा 4 घन्टा बेबायदिसो लागोन आरो ना ओमफ्राय एफाराब माने जे आङो जेराव सोहैयोना बे जायगायाव जेरैबायदि 15 मिनिट्सजोंनो हाबो 15-20 मिनिट्सजोंनो ओमफ्राय दा बेखौनो आङो 3 घन्टा 4 घन्टा नेनांसिगोन आरो ना उपाय गैया होमबाबो न'आव थानानै जासिगोन नङाबाथ' आङो बायहेरायाव थांबाय थानांगौ जायोमोन ओमफ्रायहाय जायखिजाया बेनो आरो ना एफाराब माने मोजां नाङा नालाय बेखायनो जोंनियावहाय एफाराब बोनो हाया आरो ना आरोबाव बोनो हायै माने प्लास बुरजासोनि रिसार्च खालामोबा दाथ' आंनो 600निल' सोनाय जादों नालाय जेनेबा मान्थलिहाय ओमफ्रायहाय बुरजासिननि बिदिनो 1400 दङ मा होनो 2500 2500 दङ लवेस्टआनो जाहैबाय 600 मान्थलि 600 ओमफ्राय बेनि उनाव 900निबो दङ ओमफ्राय 1500नि दङ ओमफ्राय 2500नि दङ ओमफ्राय 2500नि सोयोबा माने 2500नि 4000नि बेबायदिनि सोयोबा मोजाङै नांगोन आरो ना मोजां हाइ स्पिडावहाय नांगोन सबसे बेस्ट स्पिडावहाय नांगोन आरो ना बेबायदियाव सोयोबा खिन्थु एफाराब बुरजा मानो सोआ आङो एफाराब माने दा बेजोंनो सोलिथ'नोसै उपाय गैया आरो 3 months बेजों सोलिखानांगोन 2200नि बानायदों बेनो आरो ना ओमफ्रायहाय मारै खालामनांगौ मारै मानांगौ बेखौहायथ' आङो सिगाङावनो बुंखायामोन जे बेयावहाय जिअ' फाइबार बेयावहाय कल खालामदोंमोन माने सिनायखानाय मानसियाहाय बेहा बानायनानै लादोंमोन नालाय अफिसावहाय दा बेजोंनो कन्टेक्ट खालामबाय ओमफ्राय बिसिनावहाय कन्टेक्ट खालामबाय बिसोरनो ओमफ्रायहाय बुंहरबाय आरो ना फैदो होननानैहाय फैबाय आरो ना बिसोरो माने गावसोरनो नायखायो लकेसनखौहाय बे जायगायाहाय खालामजागोन ना खालामजाया थ' खालामजागोन होननानै बिसोर नुबाय ओमफ्रायहाय फैबाय आरो ना बेबायदिनो जाहैबाय बानायनायाहाय बेसेबां लादों मान्थलि बेसेबां थांगोन होननानै सोंदोंमोन नालाय दा बेनो आरो ना थ' बेखिनियानोसै लोगोफोर जाबाय आरो ना एक्साइटमेन्ट गैयाबाबो दाथ' दाख्लैनिफ्रायनो एक्साइटेड जानानै दंमोन ओमफ्राय होमबाबो दा नै उपाय गैया बेजों जासिगोन ओमफ्राय बेनोसै आरो ना लोगोफोर दिनैनि ब्लगाहाय थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं